नैबे लाइटिंजों साजायदों आरोना दै गनायखौ जास्ट ओरै गुदुं सिंजों हाबलांनांगौ ओरै। हेलो फ्रेंड्स, नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरनाय जाबाय। दायो जोङो इन्डियान गेटआव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। फार्स्ट टाइम इन्डियान गेटआव फैदों आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो भिडिअआ माबायदि जायो। जों दायो थांगासिनो, मोनथारसिगोन, ससेल'सै मोनथारसिगोन लोगोफोर। फाइनालि मोनफैमारबाय लोगोफोर। स' गाइस, जोङो दायो इन्डिया गेटआव मोनफैबाय। इन्डिया गेटआव थांनो नागिरदों जोङो। गुदुं सिंजोंसो हाबलांनांगौ गाइस, गुदुं सिंजों हाबलांनांगौ आरोना ओरैजाय। दायो जों इन्डिया गेट नायनो थांगासिनो आरोना। नै बेहाय गासै दिल्लीनि जायगाफोरखौ देखायनाय जादों आरोना मेपाव। मेपा बेनो। बेफोर जाबाय गासैबो दिल्लीनि जायगा आरोना। मेप बानायनानै दोननाय जादों आरोना दिल्लीनि जायगाफोरखौ। हाँ? फोटो अभी खींच देगा। नहीं चाहिए, नहीं चाहिए। नहीं चाहिए भाई, इधर आओ, पार्क से आओ, पार्क। नहीं चाहिए भाई। ओरैबायदि मानसि आरोना गाइस, नै दिल्लीयाव दिल्ली गेटखौ नायनो ओरैबायदि मानसि आरोना गाइस। नै नाय, बेनो दिल्ली गेटा। नहीं चाहिए भाई, मोबाइल में देगा, मोबाइल में नहीं, फोटो नहीं चाहिए। कैमरे का चौबटिया चला रहा है। नहीं, बेनो आरोना गाइस दिल्ली गेटा। बेनो आरोना गाइस दिल्ली गेटा। दै गोदौनाय आरोना। नैबे लाइटिंजों साजायदों आरोना दै गनायखौ जास्ट साइज नुखादों गाइस। नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्टआव खोन्थाहर। लाइटिंजों जास्ट साइज नुदों। बे जाहैबाय इन्डियान गेटआव दङ आरोना। इन्डियान गेटनि सुइमिं पुल आरोना बियो। नै बेयो जाहैबाय इन्डियान गेट। ओरैबायदि मानसि ना गाइस, आयु ओरैबायदि भिर। ओरैबो नोगोद मानसि दङ खोमसिनायजों। नागिरना मोननाय नङालै इयाव। नै बिथाङाबो भिडिअ खेबगासिनो।
सोरबा मानसि गिदिर ओइ बे सोरलाय बै बे सोरमोन ये माबा मोनलै र' नामखौनो गोसोखांनो हाला बोरै मोनदों फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों बिराद गोजोननाय मोनदों लाइट थानायफोर मोजां मोनो एसे सानाव फैनाय मोनबा बांसिन मोजां मोनबावगोन आरो मोनानायजों एसे भिडिअआ बारा माबा जायासै आरो साफा जायासै बेनो आरोना जोंनि इन्डियानि गेटआ बेनो गाइस ओरैबायदि बेरायबाय आरोना गाइस एकदम ओरैबायदि मानसि ओरैबायदि साथाम फैदों गोमालायनोल' बाखि आरोना जै गोमाबाथाय नागिरना मोनखानाय नङा मानसिया लाख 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 मानसि दं आरोना फट'ग्राफार फुटनो नागिरना मोनला माथो ओइ सासे गाइस दाबो हरनि 9टा जाबाबो फट' खेबजागासिनो स' गाइस जों थांसिगोन आरोना दायो दिल्ली गेटनिफ्राय जों थांनो ओंखारबाय आरोना गाइस हरबो जाबाय नालाय जों थांनो नागिरबाय आरो दायो बैफोरथिंनो गाखोहैनोसैलै दा बाराबाना गारिखौ एसे फैनायाव जों इनिफ्राय थांनो मोनाखै जोङो इनिफ्राय हाबनो मोनाखै जोङो दा माला हा ओइथिंजाय इथिं माने हाबनोनो मोनाखै इथिंसो मोनाखै आन्दारावनो फैनो मोनाखै ओइथिं मोनदों आरोना नङा इथिं थांनो मोनाखै इथिं फैनो मोनाखै बन्द' बे लामानिफ्रायनो फट' खेबजाबाय ओमफ्राय माबार गारि फैबाथाय दा आरो थाबथालायनांगोन माबार बारबो गारि फैबा दा थाबथालायनांगोन बैठो जाओगे नहीं चलो यार कितना दूर है चलो इसको घुमा एक बार अरे यार कितना गाड़ी आ रहे जा रहे अभी राष्ट्रीय भवन जा रहा है हम लोग देखने के लिए देखते रहे ना अब गाइस बे जाहैबाय राष्ट्रीय भवन आरोना आरो 1 किल'मिटारसो गोजान दंबावो ओमफ्राय नै बेखैजाय दिल्ली गेट आरोना बै रोमै सिद्दाखा आरोना